खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। BTC बिसायख'थिया जोबनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांखौ बरायनो थाखाय गोबां होंगो दोंगो सुबुंफोरा हाग्रामा महिलारिनि न'आव थांनानै बिथांखौ बरायहैदों। मैया बड'लेण्ड गेस्ट हाउसआव BPF दोलोनि PMB मेल जानानै थाङो, जेराव BPF निफ्राय देरहासार जानाय गासै बिजाथिफोरखौनो बे मेलाव जयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे मेल खुंनायजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा 3 अक्ट'बर 2025आव सोरखार दानायनि उनाव गिबियावनो रायजो राजानो खोथा होनाय बादिनो हानि पाट्टा होनाय खामानिखौ मावग्रोगोन होननानै फोरमायदों आरो मिथिनो हानाय बादिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा सिगाङाव गाव फोसावखानाय बादियै भैरबकुन्द बियाबनि रिहुन दैमारि बिथांनो BTCनि डिपुटि चिफ बिबानखौ होनायनि थाखायबो फोसावदों। UPPL दोलोआ बिसायख'थियाव जेननांनायखौ गनायनानै लादों प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि BTC बिसायख'थिया मोजाङैनो जोबनानै थांबाय। बिसायख'थिखौ मोजाङै जाफुंलांहोनायनि थाखाय आं गासैखौबो साबायखर बावहरदों। जानानै थांनाय BTC बिसायख'थियाव BPF दोलोआनो एबसुलुट मेजरिटिखौ लानानै देरहासार जानो हादों। बेखौ लानानै आं हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे BPF दोलोनि गासै बिजाथिफोरनो हामलायथि बावहरदों आरो बिसायख'थियाव UPPL दोलोनि बिजाथिफोरखौबो देरहाहोनायनि थाखाय आं साबायखर बावदों। आं आसा खालामदों BPF दोलोआ फैबाय थानाय समाव गोबां खामानि मावनो हागोन आरो बिथांमोना हारसिङै सोरखार दानो थांगासिनो दङ। UPPL दोलो हिसाबै जों 5 बोसोराव गिबि खेबनि थाखाय सोरखाराव फैदोंमोन आरो बे 5 बोसोराव जों जाखिनि हायो बेखौ मावबोबाय आरो गोबाङा आद्रा थाबाय। जायखियानो जायाथों मानो रायजो राजाफोरनि गोसो सिंनि खोथाखौ थांनाय समाव UPPL दोलोआ मोजाङै बुजिनो हायाखै। माबेबा नङा माबेबा मोनसेयाव थालांदों, जायनि थाखाय जों बिसायख'थियाव जेरैबादि आसा खालामदोंमोन बेबादि जायासै। नाथाय जों जेनदोंब्लाबो बेखौ गनायनानै लादों होननानै फोरमायदों प्रमद बर' बिथाङा। BPF দলে সিঙ্গেল লার্জেস্ট পার্টি হিসাবে এটা মেজরিটি সিট জিকি পেলাই সিঙ্গেল লাৰ্জেষ্ট পাৰ্টি হিচাপে তেখেতসকলক প্ৰতিষ্ঠা কৰিছে। মই BPF দলৰ মুৰব্বী হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আৰু BPF দললৈ অভিনন্দন জনাইছোঁ আৰু বড়োলেণ্ডবাসী ৰাইজকো অভিনন্দন জনাইছোঁ যে এটা সিঙ্গেল লাৰ্জেষ্ট পাৰ্টি চৰকাৰ হ'বলৈ গৈ আছে আৰু আশা ৰাখিছোঁ আগন্তুক হ'ব লগা চৰকাৰে বড়োলেণ্ডবাসী ৰাইজৰ কাৰণে বহুতখিনি কাম কৰিব পাৰিব। UPPL দল হিচাপে যোৱা 5টা বছৰত প্ৰথমবাৰ আমি চৰকাৰলৈ আহিছিলোঁ। বড়োলেণ্ডবাসী ৰাইজৰ হয়তো বহুত মনৰ কথা যোৱা সময়ত আমি বুজিব পৰা নাই বা ক'বাত নহয় ক'বাত কিবা এটা ৰৈ গৈছে, যাৰ কাৰণে আজি আমাৰ ফালে যিটো মেণ্ডেট আশা কৰা ধৰণে নহ'ল, কিন্তু যিটো আহিছে সেইটো আমি একচেপ্ট কৰিছোঁ। BTC बिसायख'थि जोबनायनि उनाव BPFनि बिजाथि रबिराम नार्जारी बिथांनि बिबुंथि। बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों दि BTC बिसायख'थियाव देरहासारनो हानाया जोंनि थाखाय मोनसे जोबोद गेदेर देरहासारनाय। मानोना जों जेसेबां सानदोंमोन बेनिख्रुइ बेसेबांबा बांसिन BPF हान्जाखौ BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा देरहासार खालामनाया थारैनो मोनसे जारिमिनारि बिसायख'थिनि दावहा। BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रादि BPF हान्जानि फारसे जोबनाय गैयै मोनसे फोथायनायखौ बे बिसायख'थिनि गेजेरजों फोरमायदों। बेजों लोगोसेनो मोनसे बाथ्रायाबो बे बिसायख'थिनि गेजेरजों रोखा जादों जे नंखाय माखासे बाथ्राजों रायजो राजाफोरखौ थगायनायनि राजखान्थि खालामोब्ला बे राजखान्थिया गोबाव सम जोरनानै थाया। रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामदों आरो रायजो राजाफोरनि साननाय हनायजों गोरोबनायजों बिथांखि लानानै खामानि मावोब्ला राजखान्थिया लामा ससेयावनो जोबनो हागौ। आरो बेनि फोरमानखौबो जों नुदों। मानो होननानै बुङोब्ला जायफ्रा दिनै बिसायख'थि गेलेखांनानै थांनाय 5 बोसोराव BTCआव बिथांमोना खुंथाय गोहोआव दङमोन, नाथाय बिथांमोना जेरैबादि माखासे खोथाफोर रायजो राजानो होदोंमोन, बेफोर होनाय खोथाफोरखौ मोनसेबो जाफुंहोनो हायैयाव रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव खुद्रिनाय फैदों। बेखायनो रायजो राजाफ्रा BPF दोलोखौ फैनानै मदद खालामफैदों। UPPL दोलोआदि गाज्रि जेननांदों बेखौ आंबो सोमोनांदों। बिथांमोनादि मोनसे गेदेर सुक्तिनि गेजेरजों गोहोआव फैदोंमोन, खमैबो बिथांमोना 15 बोसोरसिमहालागै मोनसे स्किम लानानै खामानि मावनायनि लामा दङमोन। नाथाय बिथांमोना हरखाब 5 बोसोर सालायनायनि उनावनो दिनै दोलोनिफ्राय ओंखारनो गोनां जानाया जों बुंनायल' नङा, रायजो राजाफ्रा गनायजाथावै बिथांमोना खामानि मावदों जानो हागौ आरो रायजो राजाफ्रा बिथांमोननि खामानि मावनायाव रावबो गोजोननायखौ मोनाखै आरो एकर्डखौ लानानै रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया। बेफोर
माखासे खोथाफ्रा जानानै थांनाय बिसायख'थियाव बेरखांदों। बेनि अनगायैबो बिटिसिनि 6 सिडुलनि स्टेटास बेयो गासैबो लोरबां जादों, बेनि थाखाय गासै गोहोफ्रा खहा जादों, बेखौ रायजो राजाफ्रा सहायनो हायाखै आरो गोबां सोमावसारनायनि गेजेरजों मोनखानाय बिटिसिनि गोहोखौ सोरबा स्टेट गभर्नमेन्टआ गावसोरनि गोहोबादि बिटिसिआव बाहायहरनाय बिटिसि गोहोखौ नेवसिनानै थोंजोङै स्टेट गभर्नमेन्टनि गोसोबादि खामानि मावनाय बेखौ रायजो राजाफ्रा सहायनो हायाखै। बेखौ होबथानो हायैया बिथांमोननि फेलें सोरखार हिसाबै बिथांमोना फेलें जादों, बेखायनो बिथांमोना बेबादि गाज्रि जेननांदों जानो हागौ होननानै बुंथियो रबिराम नार्जारी बिथाङा। मोर साइके हाग्रामाय जादे मोर स्ट्रेंथ उइकनेस तेखेते जाने तेखेतर स्ट्रेंथ उइकनेस মই জানো দ্বন্দ্ব হৈছে আমাৰ কিবা এটা ইস্যু লৈ পেলাই কিন্তু আৰু এই নিৰ্বাচনত আমি দুটা সমষ্টিৰ আমাৰ দুজনৰ মাজত কি আছিলে কন্টেষ্ট হৈছিল এটা সমষ্টিত আমি জিকিলো তেখেতে নিজৰ অৰিজিনেল সিটত জিকিছে দেৱৰগাঁৱত মই মোৰ অৰিজিনেল সিট 14 নম্বৰ চিৰাং দুৱাছৰ মই জিকিছো এতিয়া কথাটো হৈছে হাগ্ৰামা মহিলাৰে এইবাৰ নিৰ্বাচনত যেনেকৈ ৰেজাল্ট দেখুৱালে ইয়াৰ দ্বাৰা মই তেখেতক ধন্যবাদ দিছোঁ যেনেকৈ মানে বিভিন্ন জাতি গোষ্ঠীৰ মুৰব্বী বা দল সংগঠন আছে এই দল সংগঠনৰ লগত ভাল সম্পৰ্ক সময়মতে তেখেতে মেইনটেইন কৰিব পাৰিছে আৰু বিভিন্ন ৰাজনৈতিক দল আৰু এই দলৰ নেতাসকলৰ লগত তেখেতে ভালকৈ ডিপ্ল'মেটিকেলি ৰিলেশ্যনটো মেইনটেইন কৰিব পৰাৰ কাৰণে এই ৰেজাল্টটো আহিছে আমি সদায় সকলোৱে বিচাৰিছিলে যে বিটিসি বাকীক আমি একত্ৰিত কৰিব লাগে ৰাজনৈতিকভাৱে আৰু সেই কথাটো লৈ পেলাই আমাৰ মাজত দুজনৰ মাজত দ্বন্দ্ব হৈছিল আৰু মই চেষ্টা চলাইছিলোঁ তেখেতৰ লগত যেতিয়া দ্বন্দ্ব হয় ইউপিপিএলত থাকি পেলাই একত্ৰীকৰণৰ কামটো মই কৰিম কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে এই নিৰ্বাচনৰ দ্বাৰাই একত্ৰীকৰণৰ কামটো বহুত আগবঢ়াই লৈ গ'ল যিটো ৰেজাল্ট সেইটো যদি চাই সেইটো সঁচা হয় আৰু মই আহ্বান জনাওঁ হাগ্ৰামা মহিলাৰীক আগন্তুক দিনৰ চৰকাৰ গঠন কৰাৰ পিছত এই একত্ৰীকৰণ আৰু ইউনিফিকেশ্যন আৰু ষ্ট্ৰেংথেনিং অফ বিপিএফ পাৰ্টি সেইটো যদি ভালকৈ মেইনটেইন কৰিব পাৰে গোটেই বিটিসি বাকীৰ সহায় সহযোগিতা তেখেতে পাব ইয়াৰ বিভিন্ন দল সংগঠনৰ নেতা কৰ্মীসকলেও তেখেতৰ লগত গৈ পেলাই কাম কৰাৰ এটা সুযোগ তেখেতে যদি দিব পাৰে নিশ্চয় এইটো হ'ব